बुनायनि समाबो जानोसै सा लोंखांना घन्टाखौ बुनो थांदो बुरै जाबाय नै थांनोसै बुरै अबे बाइबेल मनाया हरलाय आंनो 5 केजि बेदर सुलाय एसे मोजांखौ एसे बिखाखौ होबाबो जागोन र' आदै आंनोबो 1 केजि सुना हरदो दे मोदोमैजों मिलायनानै फैदो जायाखैना हाब बुरजा लाबाय माथो नोंथाङा औलै आलासि फैदोंनो ए गैया नै जोंना न'आव जानाय नायथारसै फिसासो माथो ओइ बहा थांनोलै नै देवबार बाजाराव एसे खरस खालामना लाना फैदों दे थांना फै दिनैथ' देवबारमोनलै दाथ' जों एग्जाम मोनहैला औलै सम मोनोब्ला नेक्स्ट देवबारनिफ्राय थांनांसिगोन आंलै सोमला औ गंगिरि बहा थांनो नागिरदों नोंलाय गिर्जानि सम जानायावलाय बे गंगिरि बेफोर मैगं थाइगंखौ बाजाराव फानना बेग्रोगोरि एसो मा जाबावगोन गंगिरि मा खालामनो मानसियानो गैया बेसे नेबावनो औलै बेनोथ' समाबो जाबायमोन नै बुंगिरि जों दिनैनि गेजाखौ आर'ज लानानै फोजोबनांसिगोन औ जों बिदिनो खालामनांसिगोन दे जों बेबायदि आर'ज खालामनि जों इसोरखौ खुलुमनाय सिबिनायाव बयखौबो लोगो मोननो हानाय बायदि आर'ज खालामनि जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि मोनसे नाजानायखौ जिसुनि मुङाव बिबाय आमेन दिनैथ' सानदेलै मा खालामनो उदालगुरियाव DJ फांसन जादों माथो फैदो थांनोसै आं बेयावनो फैदो होमबालाय आरो लोगोफोरखौ खबर होजोबदो
어이, 마사크. 예, 사람이요. 아비카드. Pumai? Oi, Pumai. Masaku. Ada? Oi, ada? Ada? Ada! Kalian internasional. Ini satu barisan yang akan semua